हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायहरबाय आसा खालामो मोजां दङ जोंबो मोजाङै दङ ओमफ्राय नै लोगोफोर सिब्रुजाति फुजानि आङो न'आव प्रसाद हानो रेडि खालायदों लोगोफोर मा होनो दा मोनाबा नायगाव मन्दिरावबो थांनांगौ नालाय जोंनि नायगाव मन्दिराव थांनांगौ नालाय ओंखायनो आङो न'आव फुङावनो प्रसादखौ स्रां स्रिं खालायनो नागिरबाय आरो लोगोफोर फुङाव होखाबा स्रां जायो आरो दा मोनाबा नायगाव मन्दिराव थाङोब्ला हास्लाबा सोलाबा जागोन ना लोगोफोर हिन्जावफोरनाथ' खामानिया मोनसेल' थाया बेफोरबायदि प्रसाद फुजा पानि होनायजों लोगोसे आरो ओंखाम ओंख्रि थादेरबावगोन दस्रा खामानि थादेरबावगोन अमा दं दाउ दं ओंखायनो आङो स्रां स्रिं फुङावनो प्रसादखौ होना लाखानोसै आरो लोगोफोर साथि बाथि सावखानोसै ओमफ्राय दा बेलासिबा प्रसाद आरिखौ बोखारस्रांनानैल' साथि सावस्रांनानैल' थांसै आरो नायगाव मन्दिराव लोगोफोर बेनिखायनो आङो उन्दै गोनां मा गोनां नालाय ओंखायनो स्रां होखाबाय लोगोफोर अब्ला दिनै भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दङ आरो जोंबो मोजाङै दङ लोगोफोर आरो अननानै आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर शेयार खालामना हो लाइक कमेन्ट खालाम लोगोफोर आं बेफोरबायदि बाथ्राखौ बुंफेरलाबायानो दिनै बुंबाय आं लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना हो होननानै आङो दा हाबाय थानोसै लोगोफोर आङो फिसाजोखौ जानो ओरैबायदि गिदोंमोन ना अन्थाव बाथाव बाबानिसो होननाय लोगो लोगो जानोनो बियाखै आंना फिसाजोआ बुजिखायो बाबा होनबाथाय बे बुजिखायो मानसि गिदिर बायदिनो हाखांजोब्बाय आंनि लोगोफोर लगायथ'वाखै लगायनोसै एबार नै बिसोर फिसाजोआ गेलेगासिनो दङ नै बेखौ दा मन्दिराव लांनो दोनबाय आं लोगोफोर नै गानजाया हाखु दाखु माबोरै जोबस्रांलायबाय खामानिया दा बावनो स्कुलाव आरो टाइमा दाबो जायाखै लोगोनु नाङाखै दां ना मा होनो आंथ' बांद्राय मिथिलायलाङा 10टा 11टासोआवसो नाङो दाबो टाइमा 9टा नालाय बारना दोनखाबाय ओरैदि आं जखानि होदोंमोन आं जखानि थाथ' होनबालाय दासो होनो नागिरदों दे अमा फानसै मा जाखो आया बिदि डिस्टार्ब खालायनायखौनो बायो आं ओंखायनो न'आव होआ सानदोंमोन आङो डाइरेक्ट मन्दिराव होनो सानदोंमोन आं ओंखायनोथ' मा बुस्थु थायो आंनोबो एसे दोन आंबो जायो आंनोबो एसे दोन आंबो जायो नै लोगोफोर आं फुजाखौ गानजाखौ बिदि होबाय आं होफेरामोन ना आङो ओमफ्राय नै माबायदि होयो मिथिलायलाङा होखांबाय आङो लोगोफोर मेंगुलायबाय ओंखाम उखैलायबाय उन्दुदो जि बार बारदों साथियासो गोमोरगोन नामाथाय ओमफ्राय नै बे आग्लायबाय बेखौ जानोसै आरो बाथौ होनानै आग्लायबाय बे मामि नों ओंखाम उखैथाराखै मामि ओंखाम उखैथाराखै फसा जानोसै ना अमायाबो गाबलागासिनो दङ आदार बिमाया मैयाबो मोनजायाखै दाबो आरो आंहाबो मैयाबो ओंखाम जायाखै मोनायाव एसेल' जादों दे जादो आइ सना दे नों जादो दे आं अमा आदारैनो दे मामि दे जादो दे मामि दे जादो सना जादो दे दे गोथाव फुंनिफ्रायनो जेबो मोनजायाखै बे अन्थाव बाथाव जादो दे सना दे आइ गावदां जादो सना बे बैग्रि बिलाथि बाजाराव लाबोनाय फुजा होखां माखां जाखां लोंखां नै लोगोफोर
गथ'फोरनि सुजि रानोनो स्कुलाव माथो होनबावनो ना थावाबो मायाबो लाइसे अमानो रुना होलालाबाय एसे एनै जानोसै सिनि लागायफोरनानै मोजां मथन एसे सिफ्लेलाबायनानै जानोसै नै बिमाखौबो सियो बिफाखौबो सियो मालायनि बिमा बिफाखौनो सियो बियो नाय मा नावलाय नों गाज्रि दादा थेख्लानि बिमा बिफाखौ सियो बियो फैबानो बामजानो फैबानो बाजानो हगार हरनायाथ' गोजाननि बाथ्रासो माबा गय जादों फैबानो सियो बिमाखौबो सियो बिफानिखौबो सियो मालायनिखौनो बिमायं नालाय ओमफ्राय हगार हरनायाथ' गोजाननि बाथ्रासो हगार हरनोनो नागिरखाया लामफैजा गाहासो खिथु खिथु माबायो मेंगुलायबाय आदा नायगाव मन्दिराव दंबावोसो थांनांगौ हर थानो सानदोंमोन मारै जायोथाय हर थानाय जागोन ना जायाथाय मिथिथ'ला सिनेमायालाय देखायखागोन ओरैनो टाइम पास ना